नभेम्बरनि बिसान दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो फारसेथिंजायनिफ्राय गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय था। गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि आं सासे मावमुंजिबि गहपुरनि मनिका गयारिनि गाबोननि सिमां बाक्सानि राजिब दैमारिनि लाथिख' अदालगुरिनि इयुनसा बर'नि जिउ क'क्राझारनि धनिजा ब्रह्मनि रैसुमै गारांजों निउ तितागुरिनि समेला बसुमतारिनि जोनोमनि उनाव मलान दुबिनि नरेश्वर गयारिनि हाबायाव बेन दामनायनि देंखो बाक्सानि सबिराम बर'नि खनसाय बिदां बिरखां बसुमतारिनि आंनि जिउनि सल' हालां बाजारनि मिथिसार नार्जारिनि आं लिरगोन आरो फुंजा सोरां नार्जारिनि सैथो मोजां मोनलायनायाव खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। फिन बुंफिनदोंदि बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 6 नभेम्बरनि बिसान। नोंथांनि हालामाव सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ मोननो थांना थाङा कमेन्टआव फोरमायहर। फिन बुंनायदि कामरुप जिल्लानि बेन्दोङाव थानाय रङिया महकुमानि बेन्दोङावबो थानाय मनज बुक स्टलावबो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ मोननो थाङो। लोगोसेनो आंनि फारसेथिंजायनिफ्राय बयनिसिमबो गुरै खावलायहरनायदि बे DCB क्रिएटर्स चेनेलखौ बयबो अनसायो जेन बेवहाय अराय सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव सेबखांजानाय एबा फोसावजानाय लिरथिफोरखौ फोसावनो नाजालांबाय थागोन। गोजोन्थों। बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 6 नभेम्बरनि बिसान। नोंथांनि हालामाव सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ मोननो थांना थाङा कमेन्टआव फोरमायहर।